खुलुमबाय। थुनलायारि हानजा खन्थाइ बिबारनि थामथि गायसं एबा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै थांनाय 19 दिसेम्बरनिफ्राय 21 दिसेम्बरसिम हानजानिफ्राय मोनसे अनलाइन रायथाइ, खन्थाइ, फेस्ला, सुंद' सल' लिरनाय आरो सोंगाब बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। गासै बादायगिरि बिथांमोननिसिम हानजानिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। दानिया फेस्ला लिरनाय बादायलायनायनि साथाम देरहागिरिफोरनि मुंखौ फोसावनो लाबाय। देरहागिरिफोरनि मुङा फारियै सेथियाव बाक्सानि मदन नार्जारी, नैथियाव क'क्राझारनि देंखो ब्रह्म आरो थामथियाव उदालगुरिनि निजोम बर'। देरहागिरि बिथांनिसिम खन्थाइ बिबार हानजानिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरो बिथांमोननि माननि बान्थाखौ डाकनि जोहै दैथायहरनाय जागोन। गोजोन्थों।